নহয় স্যাৰ আপোনাৰ লগত যেনিবা এনেকুৱা বিতৰ্কত সোমাব খোজা নাই কিবা এতিয়া এনেকৈ যেনিবা ডিবেটত আহিব খোজা নাই স্যাৰ আমি এতিয়া আমাৰ যিটো স্যাৰ আপোনালোকৰ हानाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो गासैबो बे समाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो बांग्रा नोंथांमोनखौ बे समाव दिनैनि जि कन्दास होनाय हाबाफारि बेयाव बरायबाय जिल्लानि मानव गेदेर बानसु आफादगिरि चिरां जिल्ला बिसुनि मानव गेदेर बुंथिगिरि चिरां जिल्ला बिसुनि मानव गेदेर गासैबो नेहाथारि आरो गुबुन गुबुन जाना थानाय मानगोनां नोंथांमोन आरो डक्टर आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासैबो दुलाराय फरायसा आफादनि बिथोन बायदियै आसाम नाङैनो Election Commission high. We want to the MPZ. Station for idea. Station for idea. Pura kolog loy raজনীতি করা বন্ধ করা। আমার loy রাজনীতি করা বন্ধ করা। বাইডেন রুল পলিসি বন্ধ করা। বাইডেন রুল পলিসি বন্ধ করা। তার গুলি রকম বাবা গঠন করা। खसरा गासैबो एसेम्बलि सेगमेन्ट आरो लकसभा बियाबफोरनि दाफामनायनि सायाव मोनसे खसरा ओंखारदों बे खसराखौ जोङो बरायदों आरो माखासेखौ जोङो जोंनि खुबिनायखौ जोङो दिन्थिदों मानो होनोब्ला जोङो नुबाय जे उदालगुरि लकसभा बियाब जानो लागामोन मोनबो बिटिआरनि सिङाव थानाय एसेम्बलि सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।